खुलुमबाय बयखौबो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो गासैखौबो आङो हामबायनानै बुङो। दानो नैबे फुंनि समाव आङो भिडिअ बानायदों आरो लोगोसेयै आङो नाइट डिउटि मावदोंमोन। दा नाइट डिउटि दिनैहाय कन्टिनिउ मावनांगौ। सिकिउरिटिनि रुलाथ' बेबायदिनो सानडेआव एबा मन्डेआव शिफ्ट जायो, बांसिन सानडेआव जायो। बेनिफ्राय दा आं दिनैहाय कन्टिनिउ मावदों डिउटिखौहाय। दिनैहाय रिलिभार फैया, दा मोनायावहायसो आङो 24 घन्टा मावनायनि उनावसो आङो रुमावहाय थांनो मोनगोन। जानो लोगोफोर, आङो भिडिअ बानायनायनि ओंथिया बेनो, भिडिअफोरखौ आङो मोजाङै नोंथांमोनजों नुजानो हाया एबा साबस्क्राइबार नोंथांमोनजों आङो मोजाङै भिडिअ खालामनानै रायज्लायनो हाया। मानि थाखाय गोबां माखासे पार्सनेल खैफोदफोर दङ, प्रब्लेमफोर दं। बिनि थाखायनो भिडिअनि गेजेराव खोन्थाजोबनो हायाब्लाबो दा जोबोद बे पार्सनेल प्रब्लेमफोरखौ खोन्थाजोबनो हायाखैब्लाबो लोगोफोर, दानो जोङो जोंनि जिउआव जों थांनानै थानाय समाव जोङो माबायदि मोनो एबा माबायदि बे बुहुमनि गेजेराव थानानैहाय जोङो माबायदि मोनो, जोङो बयबो मिथिगौ संसार जानायावहाय। आरो लोगोसेयै गावनि थासारिखौ नायनानै बयबो गावबागाव खैफोदफोरखौ सुद्रायना लानो गोनां जायो। बेयावहाय नोंनि खैफोदाव रावबो फैनानै होफैनाय नङा एबा रावबो हेफाजाब होफैनाय नङा। बेनिखायनो नोंहा जुदि खैफोद दङब्ला बे खैफोदखौ नोंनो सुद्रायनानै लानांगौ गोनां जायो। बेनिखायनो लोगोफोर, आंनि बुंनांगौआ बेनोदि जोङो इसोरनियाव थानांगौ आरो इसोरनियाव जों फोथायनो गोनां जानांगौ। इसोरनियाव जोङो बेबायदिनो गोबांथार सोमोन्दो एबा इसोरजों रायज्लायनांगौ आरज गाबनायजों, अब्ला जों बे संसार जानायावबो जों गोरलै जायो। संसार जानायाव जोंहा गोबांथार जेंना फैया, जेंसि फैया। बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानबाय एबा नोंथांमोनजों रायज्लायबाय। अब्ला हामबायसै लोगोफोर, आङो भिडिअखौ गोलाव खालामलिया। उननि भिडिअखौ आं गोलाव खालामगोन। हामबायसै, गोजोन्थों।